गथ'नो फोरोङो बिदिनो दानिया सर्ट माने बे बास्थाखौ जों बहननांगोन जों बयबो मिथिनांगोन दा रायजोनि स्पिच दं जिहेतु रायजोनि स्पिच दं जिहेतु बुंनांगोन बे रिगार्डिं बे concern with the election, concern with the Bodo's future, बर'नि future बियो दाना र' आमारा गोलाव खालामला दे आं गोलाव खालामला बिनि उनाव प्रमदा लेक्सार होदों प्रमदा मा होनबाय जे रायजोफोरजों गोदान मोनसे रायजो जाबाय बिटिआर रिजन बड'लेण्ड टेरिटरि रिजन आसाम बे भारतनि सा सानजा ओनसोलनि अरुणाचल मेघालय मिज'राम नागालेण्ड गासैखौबो जयै रिजन होनना बुङो नाथाय जोंना हारसिं रिजन जाबाय बेसेबांबा गिदिर नाथाय बे रिजना मा बुस्थु नोंथांमोना फोरमायदों बे रिजना भारत संबिजितनि रायजोनि स्पिचखौ थारमाना होनो गोसोआ मानो फैनाय जों 9:30सिम मिटिं खालामदों जों 9:30सिम माबा मिटिं खालामदों जोंबो बेनो नोंथांमोननि बाथ्राया रायजोखौ आन्दोआव दोननो नाङा रायजोखौ आन्दोआव दोननो नाङा मोजांसो मोनदों दे रायजोखौ आन्दोआव दोननो नाङा जाहा भबिष्यतनि बाथ्रा दं जों थांना थानांगोन बे मुलुगाव जाति हिसाबै बेनिफ्राय दानिया भारत संबिजितनि 6 शिड्युलाव मा लिरनाय दं अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल एन्ड अट'नमास रिजननि डिफारेन्स लिरनाय दं पेरा 1-2 आव फराय नोंथांमोना फराय प्लिज फरायनानै माथो खोनासंबादों आচ্ছা आं बुंनायानो नंखाया नामा आं बुंनायानो आरे मानो नङा नोङो एमपि सायख'नानै एमएलए सायख'नानै बिनि फिथाइखौ जों बहा दोनगोन मानो ओमफ्राय बै रिजनाव मा लिरनाय दङ अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि खोनासंनाय अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि सिङाव आरो बै 6 शिड्युला मा मिथिगौ ना रायजोफोर मिथिया जोंनि गोबाङानो 6 शिड्युल माने जायो 6 शिड्युल रायजोखौ हाजो ओनसोलावसो होयो भारत संबिजितआ ट्राइबेलफोरजों बेंजानाय रायजोखौ नांगौ 6 शिड्युल आरो हाग्रामा मोना जेब्ला सुक्ति खालामदोंमोन आसलथे जोङो 6 शिड्युल मोना जों प्लेननि मानसि नाथाय हाग्रामा जों खालामबाय र' जों बड'लेण्डनि आन्दोलन खालामबाय बेयावथ' जों बर'ल' गैया आन्दोलनखौ खालामना जों जिहेतु फिथाइखौ लाबोबाय बेखौ जुगे जुगे बर'फोरनि गेजेराव खुंनो हानायनि क्षमताखौ लाखिनांगोन आरो बे हिसाबै 6 शिड्युल खालामनांगोन अब्लासो ट्राइबेल मेजरिटि जों मोनगोन बड'लेण्डनि एकर्डआव लाबोबाय 40टा समस्तिनि 30टाया एसटि साबाया अपेन साबाया जेनेरेल आरो स्पेसियेल तारमाने 30टाखौ जों मोनबाय थागोन गतिके जोंनि खुंबाय थागोन बेनिफ्राय दाना बे रिजनाव मा जादों अट'नमास डिस्ट्रिक्ट सिक्सनि सिङाव जुदि बबेबा थायोबा बहाय जुदि गुबुन ट्राइबेल थायोबा आरो बै सरकारखौ जुदि मानियाबा बै ट्राइबेलफोरनो रायजोफोरा गोदान आरो खुंथाय दाना होनो हागौ बे अट'नमास डिस्ट्रिक्टनि सिङावनो ट्राइबेलफोरनो गुबुन ट्राइबेलनो आरोबाव दाना होनो हागौ एरियाखौ बोखावनानै नाथाय हाग्रामा मोननिया बेखौ मा खालामदोंमोन This will not be applicable in case of Bodoland लिरना लाबोदोंमोन संबिधानखौ सोलायनानै बेफोर दिनै गोमोरबाय नामा बे बिटिसि एकर्ड जानो बिटिआर बे इनभेलिड जाबाय नामा जाबायबाथ' बे गैलाबा बड'लेण्डनि सिङाव आरोबाव गुबुन ट्राइबेलफोरनि खुंथाय जाबावनो हासिगौ एकर्डिं टु कनस्टिटिउसन एकर्डिं टु ल होमबाथ' जा बिपद जागोन बेनिफ्राय प्रमदा मा होनबावबाय बे सुक्तिनि गेजेरजों रायजोफोर रन्जन दैमारि आरो गासैबो एनडिपिआ उदां जाबाय दा बहा दं रन्जन दैमारिया दाबो जेलाव दं माखासे मानसिया दाबो फासिनि अर्डार जाना दं नाथाय दाखालि बावै आलफाया जेब्लानाखि सुक्ति खालामबाय बिसोरबो बै गगमारे धेमाजियाव उन्दै गथ'फोरखौ बमाजों बिरहोजोबदोंमोन आरो बै गथ'फोरा खोथाराफोरा दिनै आलांगा अख्राङाव गिदिंगासिनो दं जों दाबो खोमसि जोबथेसालियाव दङ माखासे फासिनि अर्डार जाना दं माखासे एनडिपिआ बिभिन्न जायगायाव हमजानाय केस दं अरुणाचल मेघालय मिज'राम नागालेण्डफोराव खामला मावनानै बिबायनानै बे कर्टआव बिसोर एटेन्ड जाहैयो बेखौ सोरखौबो लाखिदों ओमफ्राय बेखौ बुंबा मा होनो नङा रन्जन दैमारिया आगोलनि कनभिक्टेड खामोन सुक्तिनि आगोल कनभिक्टेडखा अब्ला जोंनि कुवेसनानो बे पृथिबियाव बिभिन्न जायगायाव आन्दोलन जायो बिभिन्न जायगायाव आन्दोलन जादों सुक्ति खालामदों सुक्तिनि उनाव जेलाव थानाय जेरावबो जारिमिन गैया एक्सेप्ट दा बड' जेरावबो जारिमिन गैया मानो बिदि जाखो बेयावनो बिराद गिदिर बाथ्रा हाबना दङ गतिके बेफोर भुल जादों जोंनि आलफाया उदाङाव थानायाबो जों मानो हादिया फासिनि अर्डार जाना दं माखासेया बिनि दिहुननायनि थाखाय जों जोंनि सरकार बुंबाय थायो नाजागासिनो दं दाखालि बावै दिपेना होनबाय इलेक्सन जोबबानो जों एनडिपिखौ बहनसिगोन इलेक्सनजों मा सोमोन्दो दं आबो मानसि दिहुननांसोलाय थारमाने इलेक्सनाव नोंथांमोना जोंनो भट हो बे रोखोम दा बेफोरबायदि जोंनि समाजखौ गाज्रि दैदेननाङा जोङो गोरोबलायनानै मावनांगौ होनबाय दंना
बाथ्राफोरखौ खोनासंलांनांगौ सहायलायनांगौ बबे ट्रिक बेखौ जों बिजिरनांगौ बे जाबाय प्रमदनि बाथ्रा बै समाव थगायनाय जादों जायाखै बेनिफ्राय होनबाय जों गोजोन फैबाय शान्ति जाबाय शान्ति माने माखौ बुङो डिक्सनारियाव बदलायनांसिगोन नामा शान्ति माने रायजो जानानै बिदि फिसा लानानै बिहामजो फिसौला फिसौजो बिजामादै मोननानै रावनोबो होनो गोनां गैया रावनिफ्रायबो लानो गोनां गैया जेबो गैया देहाफोरा मोजां गोजोनै थानाय बेखौ शान्ति होनना बुङो दिनै जोंनि शान्तिया बहा दं शान्तिनि फिरफिलाखौ लाना फैग्रा दिनै जेल सिङाव दं आरो बेखौ होनदों मा आगोलावनो बे दायनिगिरि जाखान बे एरेस्ट खालामोन एरेस्ट जानाय मानसिखौ लाबोनानै सहि खालामहोदों भारतआ एसेबां दुर्बल नामा सासे सिखाव सासे हत्यागारजों सुक्ति खालामो आसलथे सुक्ति खालि बे उदां जादों आरो बिथाङा जुदि आगोलाव दायनिगिरिबा आन्दोलनखौ लाना दाय जादोंमोन आरो सुक्ति खालामबा आन्दोलनखौ लाना सुक्ति खालामदों दिस इज लजिक दा बेनिखायनो जोङो एसे दुखु मोनदों मानो जानला माला खालामो 7.3 मा लिरनाय दं मिथिगौ जोंनि बड'लेण्डनि सिङाव थानाय खाजहा भिजिआर वाटार बडिज दैब्र' जायगा बिलो बेफोराव सोरबा जुदि मानसि हाबोबा बेखौ आसाम सरकारा होबथागोन किन्तु 6 शिड्युलाव मा बुंनाय दङ 6 शिड्युलनि बेंखननि सिङाव थानाय जिमान हा दं रिजार्भ दं बेफोरनि कमप्लिट खावलायनायनि दायित्वआ 6 शिड्युल सरकारनि आसामा मानो लांफिननो मोनखो दायो जोंनि गेजेराव गोबां माने सरकारि हा दं मानसिफ्रा मावनो हायाखै बेखौ लानानै होखारगासिनो दङ जोंथ' बुंनो नागिरदों दिनै प्रमदनि दिनाव अन्य जाला गेदा जा मोनसे खामानिया जाबाय दं बे जाबाय हाजो ओनसोलाव थानाय जोंनि मानसिफोरखौ होखारबाय थानाय অথচ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা বুন্দেমন এই পাহাৰত থকা জনজাতিবিলাক আমি খেদিব নোৱাৰো এই মাটিবিলাক তেওঁলোকৰ আমিহে নতুনকৈ আহিছো কিন্তু দিनै मा खालामदों हाब्बाथो होखारबाय दङ आरो ओरैबायदि अभद्र बेबहार खालामदों दाखालि बावै सोरबा सासे मानसिया थाखायाव उन्दुदों थाखाखौ जोमदों